खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गुयारी। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जरहाटआव गिख्रंथाव लामानि सैमाजों अरजानानै सासे सुबुंनि जिउ खहा। सासे आइजोआ 40,000 रांजों लोगोसे एटीएम कार्डखौ लुथिदों। फिसाया गावनि बिसिखौ बुथारनानै फबनानै दोनदों। मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव अडिटोरियाम लुनो सालबारियाव गाहाय खुन्थिया गायसनदों। 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव पन्चायत बिसायख'थि खुंनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। दिनजनाव नाव बेलथायनायनि गुबै दायनिगिरिखौ खादों। डिजिटेल एपनि जोहै 92 लाख रां थगायनानै आसामनि सासे थगायसुलाया चेन्नाइ पुलिसजों हमजादों। जमदुवार बीपीएफ दोलोनि 6थि 3 बोसोरारि जथुमाजों लोगोसे जयनिं हाबाफारि। फन सेख'नायजों सोमोन्दो गोनां सासे फुड डिलिभारि एजेन्टखौ खादों। गोदान दिल्लीयाव आसामनि हिन्जावसाया हां सरथेनानै रुंसारि जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव मोनसे दुखुनांथाव जाथाय मख'नो गोनांदि जरहाट जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव लामानि सैमानि अरनायाव सासे सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। बे जाथाया समबारनि मोनायाव गहेन टेकेला गामिनि गुरुकल फरायसालिनि साखाथियाव जादोंमोन। मख'नो गोनांदि लामानि सैमानि मोनसे थुबुरा इस्लामुद्दिन लस्कर मुंनि सुबुंखौ गाग्लोबदोंमोन। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे गाग्लोबनाय जाथायाव लस्करा हुस गैयै जादोंमोन। बे जाथायनि उनाव जायगानि थागिरिफोरा थाबैनो फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादोंमोनब्लाबो दुखुनांथावै लस्करा थैहैदोंमोन। गहेन टेकेला गामिनि थागिबि सुबुंफोरा गुरुकल फरायसालिनि ओनसोलनि खाथि खालायाव सैमानि अनजिमाया गोख्रैयै बांनायखौ फोरमायदों आरो बेनि जाहोनाव बावैसो समफोराव गोबां गाग्लोबनाय जाथायफोर जादों होननानैबो अजद होदों। मोजां मोननायनि हाखराव खोख्लैनानै सासे आइजोआ सासे सुबुंनिफ्राय रां लुथिनाय जाथाया सोराङाव फैदों। गुवाहाटीनि गणेशगुरि ओनसोलाव नोगोद 40,000 रां, गंसे एटीएम आरो गोबां बेसेन गोसा मुवाफोरखौ लुथिनानै लानानै थांदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो हादों। मख'नो गोनांदि आइजोआ रां लुथिनो थाखायनो हुमखि आरो ब्लेकमेल खालामदोंमोन। बबेखानि बेबायदि गुबुन गुबुन जाथायजों लोब्बा थानाय सानै आइजोखौ पुलिसआ खानाय जायो। बेनि अनगायैबो 3थि गुबुन आइजोआ खाबु लानानै दासिमबो खारखोमानानै दङ होननानै मिथिनो मोनदों। दासान्दि पुलिसआ बे जाथायनि बागै गोख्रोङै नायबिजिरनो थिरांथा लानाय जायो। गुवाहाटीआव बुरलुमुग पुलिसआ 2024 नि 3 अक्ट'बर खालारखालि रमेना खातुनखौ बुथारनायाव सोमोन्दो थानाय धुबरी सापर टकराबन्दानि 34 बोसोर बैसोनि हफिजुल इस्लामखौ पुलिसआ खानाय जायो। मख'नो गोनांदि हफिजुलजों लोगोसेनो गावनि फंबाय रफिकुल इस्लाम आब्दुलनि सायाव 30 बोसोर बैसोनि आइजोखौ बुथारनायनि दाय जाबसिननानै होदोंमोन। बे जाथायखौ गोथौयै नायबिजिरनायनि उनाव 14 नबेम्बर खालारखालि हफिजुलखौ केस नं 188/2024 नि गेजेरजों पुलिसआ खायो। सम्पति मुलाम्फानि थाखायनो रमेनाखौ बुथारदोंमोन होननानै नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला रफिकुला हाबा खालामखांनानै रमेनाखौ सान्थिपुरनिफ्राय सनामुखायाव लाना थांनानै बुथारहैदोंमोन आरो लाटिया टकराबन्दा हाजोआव हफिजुलनि न'नि साखाथियाव थानाय हाजो जायगायावनो गोथै सह'खौ फबनानै दोनहैदोंमोन। बुथारनाय आइजोनि सनानि गहेनाफोरखौ दायनिगिरिफोरा राननानै लादोंमोन होननानैबो फोरमायथिनाय जादों। दासान्दि पुलिसआ दायनिगिरिनि सायाव नायबिजिरनायनि थाखाय गोख्रैयै राहा लानायबो जायो। बाक्सा जिल्लानि सालबारि ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि मोन 40 समस्तियाव मुंख्लं सुजित नार्जारि, जाय गोलाव सम बडलेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जादोंमोन। बिथांनि मुङाव बिटिआर सरकारा मोनसे अडिटोरियाम लुफुंनायनि थांखि लादोंमोन। बे थांखि बायदियैनो 21 नं सालबारि समस्तिनि सालबारि बाजारनि साखाथियाव बे बिथांखिनि गिबि एबा गाहाय अन्थाइ खुन्थियाखौ दिनै गायसनजेनबाय। 21 नं सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिन'द मुसाहारिया गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिदों बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदों दि फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव
आसामनि 6 शेड्युल नङै जिल्लाफोराव पन्चायत बिसायख'थि खुंनाय जागोन। बिनिखायनो फैगौ 30 दिसेम्बर 2024 हालागै गोदानै डेलिमिटेसन खालामखांनायनि उनाव भटार लिस्टफोरखौ थि खालामनांगौ होननानै आसाम केबिनेटआ थांखि लादों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों दि 10 फेब्रुवारि 2025 खालिनो पन्चायत आन्सलिक परिषद आरो जिल्ला परिषदनि बिसायख'थिखौ खुंफुंनो गोख्रोङै थांखि आजावदों आसाम केबिनेटआ। बेखायनो मोनफ्रोमबो जिल्लाफोरखौ खामानिफोरखौ मावलांनो बिथोन होदों। साबुवानि दिनजनाव दुखुनांथावै नाव बेलथायनायनि गुबै दायनिगिरि अमरीश मिपुना बुधबारखालि गावखौनो पुलिसनो गथायनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गावजों गाव नांज्लायनायनि उनाव मनज पयारियाखौ नावनिफ्राय ओंखारहोआलासे बिखायाव नारनानै दैयाव नारख्लाय हरदोंमोन होननानै पुलिसनि सिगाङाव फोरमायनानै लादों। बबेखानि 18 नभेम्बर खालि साब्रै दावबायारिफोरखौ लानानै गैजाननिफ्राय दतिया फारसे थांबाय थानाय समावनो दिब्रु दैमायाव नावा बेलथायदोंमोनब्लाबो साब्रैबो दावबायारिफोरा बासायदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। नाव बेलथायनायाव दावबायारिफोरखौ रैखा खालामनो थाखाय मनज पयारियाया दैमायाव बाज्रुमदोंमोन होननानै दायनिगिरिया बुंबावदों। जाहोनाव गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों फुंनि समाव गुबै दायनिगिरि अमरीश मिपुना बुधबारखालि धेमाजि जिल्लानि जनाय पुलिस थानायाव गावखौनो गथायनानै होयो। तामिलनाडुनि राजथावनि चेन्नाईनि सासे आजिरा मोननाय मावख'गिरिनिफ्राय डिजिटेल एपनि जोहै 92 लाख रां थगायनाय दायाव आसामनि सासे दायनिगिरिखौ चेन्नाई पुलिसआ हमदों। हमजानाय थगायसुलानि मुंखौ मरिगाव जिल्लानि पार्थप्रतिम बरा 38 बोसोर होननानै सिनायथि होदों पुलिसआ। पार्थप्रतिम बराखौ एरेस्ट खालामखांनानै सिगां चेन्नाई पुलिसआ गुवाहाटी मेट्र' CGMनि साखाथियाव लांनानै फसंग्रोहैयो आरो बेनि उनाव थोंजोङै चेन्नाईआव लांनानै गंसे मिरु जोबथेसालियाव दैथायहरदों होननानैबो चेन्नाई पुलिसआ मिथिहोदों। पुलिसआ नायबिजिरनानै मिथिहोनाय बायदिब्ला पार्थप्रतिम बराया मोनसे हेल्थ केयार सार्भिसनि मुङै बेंक एकाउन्ट खुलिहोदोंमोन आरो बे एकाउन्टआवनो गासै 3.82 कौटि रांहालागै बुथुमनो हादोंमोन। मुम्बाइ, गुजरात बायदि जायगानिफ्राय डिजिटेल एपनि जोहै रां थगायनायनि फोरमान मोननो हादों पुलिसआ। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार BTCL ACनि बेन्दोङाव थानाय 1 नं पलासगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव जमदुवार ब्लक BPF राजखान्थि हान्जानि दैदेननायाव मोनसे गिदिरथार जयनिं हाबाफारिजों लोगोसे जमदुवार ब्लक BPF राजखान्थि हान्जानि 6थि 3 बोसोरारि जथुमा जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव UPPL, BJP, कंग्रेस आरो गोबां गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय सा 200निबो बांसिन BPF राजखान्थि हान्जायाव हाग्रामा महिलारिनि आखाइजों जयनिं जाफैयो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदोंमोन बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे बारग' EM मृत्युंजय नार्जारि, देरहासार बसुमतारिजों लोगोसे गोबां BPF राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि आरो गोबां BPF राजखान्थि हान्जाखौ मोजां मोनग्रा रोजा सुबुंफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया BPF राजखान्थि हान्जाया फैगौ 2025 मायथाइयाव सोरखाराव फैयोब्ला मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प हान्जानो बोसोरफ्रोमबो 25,000 राङै होगोन आरो हा पाट्टा गैजायै साफ्रोमबो सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइखौ गिबियै होनाय जागोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंथिबावो। चानमारि पुलिसआ सानजा सरनिया ओनसोलाव मंगलबारखालि मोनायाव फन सेख'नाय जाथायजों सोमोन्दो थानाय सासे फुड डिलिभारि एजेन्टखौ खायो। मंगलबार मोनानि 11 रिंगासो समाव लसन राउत मुंनि सासे सुबुंनि फनखौ सेख'ना लाना थांनाय जादोंमोन। जाहोनाव बियो गोख्रैनो चानमारि पुलिस थानायाव कमप्लेनबो होनाय जादोंमोन। नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ गुबै दायनिगिरि फुड डिलिभारि एजेन्टखौ खानायजों लोगोसेनो सेख'नाय मबाइलखौ जब्द खालामनाय जायो। बे जाथायाव बाहायनाय गंसे स्कुटारखौबो जब्द खालामबावो। दासान्दि बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ। दिल्ली मुलुगसोलोंसालिनि सासे 32 बोसोर बैसोनि पोस्ट ग्रेजुएटनि फरायसाखौ गोदान दिल्लीयाव सोमोनांथाव थासारियाव थैनाय मोन्दों। थैनाय सुबुंनि मुंखौ आसामनि ऋतुपर्णा बर्मन होननानै मिथिनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला थैनाय आइजोखौ पेन्टामेट देहा फाहामसालियाव लांनाय समाव हां सरथेनायजों मोगा-मोगि जानांदोंमोन होननानै मिथिनो हादों। बे जाथायनि बागै नखरा सन्देह फोरमायदों आरो थैनायखौ गोमोदों।
बबेखानि रुंसारि जानायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि रितुपर्णाया पान्जाब नेशनेल बैंक गोदान दिल्लीनि साखाथियाव थानाय सिमरन PG विजयनगर सिंगल स्टोरियाव थागासिनो दङमोन होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।